साथ चले हम साथ रहे मंजिल की हमारी प्यार हो हर दिल में। आगामी दिनों सिनी सरकार जे खायना माने खायना महानि विधानसभा क्लायो जों टीचर ते हेडमास्टर लो आं विशेष काय मनोज बाबू आं बेला हामबायरो एक समय मो मंगिया गामि फरासो मोनसे पास खाया ताबो बिनि चाइतो मुंबाय ताबो बर'नि चेनेल फार्स्ट डिविजन फार्स्ट खाय दंगो ते बर'नि गार्जेन बेला हामबायरो बसाबुदिनो पराशुनावो बर'नो सहजुगिता खायमा बागै मासाया माय मानया फुनो जिनि मंगिया गामि मुसुब गोनां बुया गरिमानो उजागा जे बरफ दंनाय गरिमानो हायफुनो बर'नि चेनेल बेलाय पराशुना आंथु खेला दुला आंथु जेखुनु जागायाव साना थाखाय सारा भारतबर्षनि बायाग रमय त्रिपुरानि कोनो मन्त्रिनि एरियाव मतेहाय कोनो टाउन पर्यन्त बुमुं खायमैया आबो सिनि म स्कुल अनेक आगुबै दङ बुमुं खाय दङ आं आसा खायो बोसागा म स्कुल तेबो नायथाव खायै सारा त्रिपुरानि एक नम्बर खायनो आं खायो आसा खायो आरो न'रा जारा परिनाय बाखारि परि दङ बोसकांगो तेबो आगखौ उरानि जानाय खोनाय डाक्टर इंजिनियर ऑफिसर कत रंथो ते जेखुनु परिनाय थांदिनि असुबिदा थागाय परिनाय थांदिनि रां पैसा खरिङागाय जों सरकार दङ एसटी कॉर्पोरेशन होइदे आगे 5 लाख हो तब 10 लाख मुन नाय मानो जदिनो डॉक्टर इंजिनियर काहाम पोस्ट जदि तलाङै जदि परिनाय गाय जेखुनु चेनेल जदिनो परिनाय कोनो रां खरिङागाय नर आं जगाजग खायदि बसाबुति परिनाय बागै आं नरमनि लगी दङ ओंखाय स्कुलनि जे समस्या दंमोन म आं नाय दङ ते आंनि डिपार्टमेन्ट होइदेन पुरो बुरि रंनि हस्टेल खरिखो बुरिनि हस्टेल आं सेंसन खारिगा आगामी दिनाव बुरि रंग दङै परिनाय सुजुदरनि सहयोगिता नांगौ आगामी मंगिया गामिनो तेमसिं सासा खायना बागै ओ मंगिया गामिनो सिं सासा खायना बागै नरक सिंबाय सहयोगिता मा खायनाय जेदिगो वातेयावो यागो साथि मा चांनाय साथि चाया हागाय कुनो दिन आगुबै माया सरकारनि लगी तंना नांगौ सरकारनि लगी तंया हागाय आगुबै माया हांगौ आबायनो जिनि द भारत जों गोपाल खामिया जेदिगे वातेयावो यागो साथि चाया आबाय मागानो जों बुनसा उपलग खालायो बुनि द भारत हागाय जाबाया नंबाया न गाहाम न दै गाहाम लामा गाहाम बुनि द भारत बुनि द हामि बक्स जों आगुबै माया आबाय मागानो दं थाना रिक्वेस्ट खायो आं विधानसभानि नरंनि विधानसभानि नरगानो भोट दिगोय पास खायनो होगा नरगानो दायित्व खाये गाहाम खाये एमएलए सरावनो होगा आं एमएलए परे मंत्री खा नरंनि बिसिंते आनो भोट दिमान बिसिंते गोबां खाये पास खारियो आं न आनो विधानसभा पवित्र विधानसभा पाथका ताबुक नरंनो नायनानि दायित्व आनि आं बसकांगो जे नांमानि जिनि मंगिया गामिनि बागै जे खायना नांमानि आं खायनाय नरक जेखुनु समय आं मालाय मानो सहजुगिता खाय मानो नरमनि गानासे आंनि नबो जेखुनु समय आं फन खाय मानो आं नरमनि लगी दङ बसकांगो नरक मास्टार बाय टीचर बाय मिलिवै म स्कुल बाहाय दैताबो बसकांगो गाहाम खाय मानो बागै मास्टार टीचर गाहाम खाय मा मालायनाय